दाख्लै बावसो 3 to 13 अक्ट'बराव जोंनि वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिप जालांबाय रासिया उलान उदाव बेवहाय आङो पार्टिसिपेट खालामदों 54 केटेगरियाव इन्डिया रिप्रेजेन्टिं खालामदों बेवहाय आङो जों बहुत मोजां ट्रेनिं होदोंमोन इटालियावबो जोंखौ ट्रेनिं खालामनो लांदोंमोन जोंनि इन्डिया टीमखौ होमबा बहुत मोजां जादों ट्रेनिंआ बेनि उनावहाय आङो मेडेल बाउट फार्स्ट बाउट आङो मंग'लियाजों गेलेदों मंग'लियाजों देरहानायनि उनावहाय जार्मानीजों गेलेदों बेनि उनावहाय जार्मानीनि उनाव आरो मोनसे दंबावोमोन सोरदोंमोन बेखौ बावगारनाय जादों एसे ओमफ्राय आंनि सेमि फाइनेल बाउट आंना चाइनिस टाइपेजों जादोंमोन चाइनिस टाइपे सिख्लाया एसे गोजौमोन आंनिख्रुइ खिन्थु एटेकआ आंनो बांसिन खालामदोंमोन कचेस बुंनाय मथे बाहेरनि जाय बिसोरो सबबो बुंदों आं देरहादों होननानै खिन्थु बे गोजौखाय एसे क्लियार नुदों आरो बिनि मानसिखौ बेनि थाखाय आंनिथिं स्कर फेभर फैयासै बिनि उनावहाय दा वर्ल्ड चेम्पियनशिपआव आं 54 वेटआव पार्टिसिपेट लादों बे आंनि सिनियर वर्ल्ड चेम्पियनशिप फार्स्ट सिनियर वर्ल्ड चेम्पियनशिपमोन आं फार्स्टआवनो जोंनि हारिनि थाखाय जोंनि बर' हारि अल इन्डियानि थाखाय मेडेल लाबोनो हादों आं बहुत खुसि आं जोंनि हारिनिफ्राय आङो हारिनि नामावहाय मोनसे मेडेल लाबोनो हादों इन्डियायावहाय बहुत हेपि जादों बेनि उनावहाय आरो दा जोंना अलिम्पिक क्वालिफिकेसन गेम दङ फेब्रुवारियावहाय बेवहाय दा आङो वेट चेन्ज खालामनांगोन आरो दा 54 आव गेलेयो 54आ अलिम्पिक वेट नङा बेनि थाखाय आङो 57 अलिम्पिक वेटआव शिफ्ट खालामनानै 57 आवहाय आं गेलेगोन आरो बिनि थाखाय ट्रायल जागोन गोसो दंबा सब आगबारिनो हायो जुदि खस्थ' खालामोबा सब मोना नङा मोनो खस्थ' खालामबा सानसेबाबो साक्सेस जायो आं लुगैयो जोंनि बर' हारियावहाय दा प्लेयार्स बहुत खम दङ मालाय हारि आरो जोंनि इन्डियायावबो जोंनि नर्थ इस्ट साइडनि बर' हारि असमिया रावबो गैया बहुत खमानो दङ बेनि थाखाय हारियानानि मानसि बांसिन प्लेयार दङ बेनि थाखाय जों सानो बे जोंनि बे हारिनिफ्राय आसामाव जानाय आरो आसामनि जानायजों जोंनि बर' हारिया बांसिन गोरासिन माने तागत एसे स्ट्रंसिन बेनि थाखाय आं लुगैयो जोंनि बर' हारिया आरो आगबारिलांथों अखल आं नङा आं बायदि आरो फैबावथों आरो आगबारिलांथों आंनिख्रुइ गोजौ लेभेलाव थांथों आं बेखौ लुगैयो आरो सबबो माने सेस्था खालामबाय थाथों आगबारिनि थाखाय जोंनि बर' हारिनि नामा एसे मिथिगौ सबबो बेनि थाखाय आङो अल इन्डियायावहाय जोंनि बर' हारिखौ वर्ल्डआव जोंनि बर' हारिखौ मोनथिथों बांसिन बेखौनो लुगैयो बर्थमान बे दाथ' प्रेजेन्ट इन्डियानिफ्राय जिथु स्पर्ट्स मिनिस्टार अल इन्डिया स्पर्ट्स मिनिस्टार किरेन रिजिजु सारा जादों बिथाङा इमान हेल्प खालामो बहुत हेल्प खालामो जोंनि दा डिस्ट्रिक्टनिफ्राय दरन लांबासो जों इन्टारनेसनेल लेभेलाव बा नेसनेल लेभेलावहाय सारनि सहायखौ लोगो मोनगोन आरो सहायाथ' सब होगासिनो दङ बे नङा खालि डिस्ट्रिक्टनिफ्राय प्लेयार खम जागासिनो स्पर्ट्स मिनिस्टार स्पर्ट्सनिफ्राय सब हेल्प खालामगासिनो साइनिफ्रायबो सहाय खालामगासिनो खालि प्लेयार खमिना दङ प्लेयारानो गैया बक्सिंआवबो प्लेयारानो गैया प्लेयारानो बक्सिंनिफ्राय जोंनि आसामनिफ्रायनोथ' नै आं जाबाय फैलाव बसुमतारी जाबाय अंकुसिता बर' जाबाय ओमफ्राय भाग्यबती कसारी जाबाय बेल'सो दङ जोंनि आसामनिफ्राय बक्सिंआवहाय आरो गैयानो बिनि थाखाय अल स्पर्ट्सनिफ्राय आवगायलांथों आरो जोंनि बक्सिंनिफ्रायबो आरो आवगायलांथों आं बेखौनो सानो